हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, जानो हागौ नोंथांमोना हमदांखाबायानो थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै। बेनो जादों थेंफाख्रि प्रडाक्शन प्रेजेन्टजों दिहुनजानाय, लोगोसेनो फावखुंगुर नेरसोन बसुमतारी आरो फावखुंग्रि प्रियंका लाहारी बिथांमोननि फाव खालामनाय गिभ मी द रेसन मुंनि मोनसे मिउजिक भिडिअ। बे मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना थाबैनो थेंफाख्रि प्रडाक्शननि गेजेरजों नुनो मोनसिगोन। बेनिखायनो नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय साननैसो नेथ'दो। जेब्लानो बे मिउजिक भिडिअआ आपल'ड जागोन अब्लानो नोंथांमोननो फिन खेबसे खिन्थानानै होफिनगोन। दायो बे मिउजिक भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।